बुंथिगिरि सार, सारा बर' बुजि मोनखायो। जोंहा मैया बे जथुम्मायाव आइजोफोरनि गोहोखौ मान होनानै आरो आइजोफोरनि गोथार जौगाथाय आरो गोहो होनो थाखाय बियाब दाफामनाय हाबाफारिया जोबखांनायनि उनाव 1/3 बाहागो आइजोफोरनि थाखाय मासि थिसननायखौ हादोरनि संसदाव आरो गासै आयेन आफादफोराव सोदांनायखौ थाबैनो मावफुंनाय जाथों। बेखौ जोंहा मानाव गेदेर अजन्ता नेउग जा मन्त्रि बिथाङा ले खालामदों। आं बेखौ मदद होनानै जास्ट सुंद' आंनि साननायखौ बुंनो सानदों जे आं गोदानै दाफामजानाय 41 नम्बर मानास बियाबनिफ्राय बिजाथि हिसाबै फैदों। बेनि थाखाय मानगोनां हाग्रामा महिलारि आरो जोंनि मुख्य मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आं साबायखर बावदों आरो जोंनि भट होना देरहाहरनाय गासै भटार रायजोखौ आं बे गोथार सदननिफ्राय आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय बावहरदों। दा जोङो आइजोफोरखौ सबलिकलन खालामनायनि थाखाय, आइजोफोरखौ गोख्रों खालामनायनि थाखाय बे रायजोआव दिनै बे हादोराव थांनाय 17 एप्रिल 2026 मायथाइयाव पार्लामेन्टआव बे बिलखौ लाबोदोंमोन, नाथाय अपजिसना अप'ज खालामनायनि थाखाय बेखौ पास खालामनो हानाय जायाखै। दा गोदानै फिन जोंनि आयेन आफादा बेखौ बयनिबो मदद लानानै दिनै गोदानै बे संरैखा होनायनि एजेन्डाखौ दिनै लाबोदों। आथिखालाव थारैनो बुंनो थाङोब्ला आइजोफ्रा जोबोर गोग्लैसोनाय नंलिया। जोङो बिमा माहारिखौ जों सिबियो, जोङो बिमानिफ्रायनो जोनोम जादों आरो बे बिमा माहारिखौ जों मान होयो आरो बिथांमोनखौ जोङो मान होनानै दिनै समाजखौ फोसाबनाय, समाज फोसाबनायनि हाबाफारि, दानाय लुनाय, गाननाय जोमनाय, गावनि हारिनि हारिमु, बे गासैबो बिथिङाव जोंनि आइजोफोरानो बिफाव लायो। नाथाय समाजाव मालाबा मा जायो, बे आइजोफोरखौ जोङो बिफा गाहाय जोङो समाज होननानै बिथांमोनखौ खायसे मोनथायनिफ्राय जोङो बिथांमोनखौ गोजानाव लाखिनायखौ जों नुना मोनदों। दा दिनै सोलोंथाइ बिथिङाव जोंनि टाउन सोहोरफोराव थानाय बिमा बिफाफ्रा जोंनि हिनजावसा गथ' जा हौवासा गथ' जा बिथांमोना समान अधिकारजों फोरोङो, नाथाय गामि ओनसोलाव जोङो मोजां सोलोंथाइ होनो जों आइजोफोरखौ जोङो हायाखै। दा बेनि थाखाय जोङो हिनजावसा फरायसाफोरखौ जों मोजाङै सोलोंथाइ होनो थाखाय बेब'स्था खालामनांगौ। जोंनि आइजोफोरा जोबोर गोग्लैसोनानै थायाखै। आसलथे आथिखालाव रांखान्थि बिथिङावनो जा बायदिसिना हाबाफारियावनो जा बिथांमोना हौवाफोरजों समान समान बाहागो लादों। साख्रि बाख्रियाव नाथाय खोब एसेल' बिबांनि आइजोफ्रा मोजां साख्रियाव बिथांमोना बाहागो लानो हादों। दा बेखायनो आइजोफोरनि थाखाय जोङो संरैखा मासिखौ थिनायनि बेब'स्था खालामनांगौ जे बिथांमोनाबो राजखान्थि बिथिङाव जाहाथे बाहागो लानानै गावनि मोनथायखौ बिधान सभा एबा संसदाव जाहाथे फोरमायनो हायो आरो आइजोफोरखौ गासैथिंबो दिगाव आवगायलांनायनि थाखाय खाबु होनो हायो। बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों।